खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 एप्रिल 2023 बाराया जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि धुलियाजाननि सिङाव थानाय महावीरबारी साहा बागान ओनसोलनि लामायाव मैया सासे सुबुंखौ दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै गारना गालांनाय थासारियाव बोखांनो हादों। गिबियावनो गोथै सह'खौ लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै जाथायखौ धुलियाजान पुलिसनो खौरां हरनायनि उनाव धुलियाजान पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे जाथायखौ प्लेनिं खालामनानै बुथारनाय जाथाय होननानै पुलिसा सन्देह खालामनाय जादों। थैनाय सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। BPF हानजानि उनाव UPL हानजायाबो रेली बानजायदों। BTC ओनसोलाव गोजोन थासारिखौ नोजोर लाखिनानै बे रेलीखौ बानजायनाय जादों। BPF हानजाया BTC बासाव बर' हाथाव स्ल'गानजों आरो गोबां स्ल'गानजों रेली खालामबाय थानाय समावनो UPL हानजायाबो दिनैनिफ्राय परिबर्तन एबा सोलायनायनि स्ल'गानजों रेली खालामनाय जादों। बे रेली खालामनाय हाबाफारियाव दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो गोबां MCLAफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आसाम पुलिसा करिमगन्जनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै 10 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो नाजानायाव ड्राग्स फालांगिरिया पुलिसखौ नुनो मोननानै खारखोमा लांदों आरो पुलिसा होसोनो नाजादोंमोनब्लाबो हमनो हायासै। खारखोमा लांनाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय दिलवार हुसेन। बे समाव दिलवार हुसेनखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। मोनसे गिथाव बाथाव आरो गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव नखर मोनसेनि 6 सुबुङा अबथिराय जायगायावनो जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय बिशामबामपुर गामियाव गंसे खारबाय थानाय गारिया गुबुन गंसे खारबाय थानाय गारिजों हरखाबै सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै गारियाव थानाय नखर मोनसेनि 6 सुबुङा अबथिराय जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय सुनु साहा 28 बोसोर बैसोनि, सुजाभाति 25 बोसोर बैसोनि, रुचिका 6 बोसोर बैसोनि, दिव्यांशी 4 बोसोर बैसोनि, रवि 8 बोसोर बैसोनि आरो खुशी 13 बोसोर बैसोनि। बिसोर गासैबो उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय देवरिया जिल्लानि थागिबिमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।